बेबारावनो आं अमा राजानि न'खौ नायनासो गारथारगोन। बियो आंखौ थगायबाय थायोना, दाबो बियो आंखौ थगायनासो थांबाय न'आव गाराय जादों खुजालि जादों होननानै। साब्बा सामस्रि दासो जादों दा। नों अमा राजाजोंबो थगायजाबाय थायो, दाबो बिनि न'आव खुजालि जादोंना जायाखै सोर नुदोंसै? थगायदोंबो खोमा, नायथारहाय बिनि न'खौ नायथार। औहाय बे बाराव हले आं अमा राजाखौ गारथारा। थावदो हाफां थांनोसै। थावदो। बिबारनि लांगोनायाव नोंखौ नेदोंमोन आं, समा जोबोर गुलांबाय नोंखौ नेयै नेयै। आइलो मा जादि सिख्लाफोरलै बिसोरलाय? ओइ अमा राजा, मा नायख्लें फैसाखौ लाबा लानानै? मालाथो नायख्लेंलायखोब्रा नोंखौलाय दुमफाव आंलाय? होमबालाय मानोथो नुनानैबो नुयै बायदि जानानै थांफ्लानो नागिरदोंमोन नोङो अमा राजा दावदै गला? फैसा नांगौबाल' जिबायदि गोदै जाहरगोन आरोना नोङो, दा फैसा होनो गोनांखाय नायख्लें थांदों। थोद दुमफाव लोदो बुसाव, नोंनि फैसा लानाय 1 घन्टायानो जायाखै माथो। गाबोन होगोन होनना बुंखाबाय आं नोंखौ। गाबोन होनांगोन नों अमा राजा फैसाखौ, मिथिबाय? आंहा गुन्दै बायनो फैसा गैया। नोंखौलाय सोर जेव अमा फिसिनो खोन्थादों हा? आं अमा फिसियामोनब्ला, अमा फिसिनानै फैसा खामायामोनब्ला नोंनो बोरै हरनो हागौमोन आङो दहायनि फैसाखौ? ओमफ्राय आं हरनाय फैसाजों डाक्टरनाव थांबाय दा नोङो नायजानो? औलै नों जेसेबां फैसा हरदोंमोन गासिबो जोबजोब्बाय, थांनोसै आं। माथो मानसिखौलाय बेमार जानाय बायदिखौनो नुथाराखै। बे न'आव खुजालि जानायखौनो नोङो नुगोन नामा? हा? डाक्टरासो नुगोन दा। नों मानसिया थगायोबो ना, बेनिखायनो फोथायनोबो गोब्राब मोनो आरोहाय। थेवबो सोंबाय आरो आङो। मा दुमफाव नायनो नामा? आयु लाजिथाराबो माबायदि होनखायो। अब्लालाय मानोथो फोथाया? आंनि न'आव खुजालि जादों होनबा? ओइ अमा राजा। आइला फाग्लिया आंखौसो खिथु होसो बोमारदोंथ'। अमा राजा, नोंनाव खुजालि जामारदोंना जामाराखै जल्दि खोन्था आंनो। मानसिनावलाय बार मोदायसो लोगो मोनखोना माखोब्रा? मा नायनो ओंखारला बायखोब्रा? हामाना मानसिफोरनि सिगाङाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनो। अमा राजा, बे बाराबा हले आं नोंनि खोथाखौ मानिथाराहाय जेब्लासिम फोरमान मोना। मानो होनोब्ला नों आंखौ थगायबाय थायो, गाव गोसोबाल' फन खालामो, मेसेज खालामो। आं मालाबाबो फन हरग्रोबाथाय फनखौनो थिखोआ, गाव फन हरबाल' आं रिसिभ खालामनांगौ। बेनिखायनो दिनैबा हले आंनो फोरमान नांगौ, नों डाक्टरनाव थांमारदोंना थांमाराखै आरो नोंनि न'आव खुजालि जामारदोंना जामाराखै। गैलालै बे साला फाग्लि सोमस्रिजों मा जाबावनांगौ जाखोब्रा? बेखाय होनबायना अमा राजा, बेखाय होनदों माबा खुजालि जादोंना जायाखै? माथो खुजालि जानाय जायो दावराव जालाबाय थाखो, मा जादों? माबाहाय दुमफाव, अमा राजानाव न'आवनो खुजालि जादोंनो, बेखौनो सोमसिया नायनो बिगासिनो आरो अमा राजाया थगायो नालाय। नायलाय दुमफाव, बिसोर माबायदि खोथा बुंखायो। आंलाय बोरै देखायनांगौ जाखोब्रा? खुजालि बुस्थुखौ जानला मानला देखायजायाना। होमबालाय मानोथो आंनो देखायनो नागिरनाय नोंलाय? फटक साफायलायना देखायनो ओंखारबावो। मा होनखो दुमफाव, अमा राजाया खुजालिखौ देखायनो नागिरदोंमोन नोंनो? माथो बे खर' गाज्रि अमा राजाया आंनो देखायनो ओंखारलायबावो, नायनो ना मा जालायबावो? दहायबो फटक साफायना हरनो ओंखारबावबाय बियो आंनो खुजालि जादों होननानै। माबायदिखा बे अमा राजाया, दुमफावनोसो देखायनो नागिरलायबावो, गावनि गार्लफ्रेन्डनो देखायनो नागिरलाया। मानो बिदि नों अमा राजा? दुमफावनोसो खुजालिखौ देखायनो नागिरबाय आरो नोङो। आं नोंनि गार्लफ्रेन्ड जालायनानैबो आं नुवा आरो। दादारिगा रोंलालां नोंसोरखौ मा जाबावगोनब्रा? दाद नोंसोरखौसो नुबाय आङो, मालायनि खुजालिफोरखौ नायनो ओंखारग्रा। ओइ अमा राजा, नोंसो देखायनो नागिरदों दा आंनोलाय, आं नाया होननायखायसो दा। बेलाय बे गाबखौ खान्दुरियालाय मानो नायनो ओंखारनांगौ जाखो? आं गाबखौ खान्दुरि ना? आं गाबखौ खान्दुरियासो दाय जादोंना। दिनैबा हले नोंनि न'आव खुजालि जामारदोंना जामाराखै नायखागोन आं। आइला मानसियालाय माबोरै जाखोलै? जानाय नंलालै। खारदोंना नोङो? बेसेबां खाना गनो नोंलाय दिनैलाय आंजों? थगायसुला अमा राजा पापिया, आंखौ थगायबाय थायो बियो, जेबो खुजालि जायाखै बेनाव। बे अमा राजाया खुजालिनि नाम लानानै आंनिफ्राय 400 थाखा फैसा लांदोंथ' बियो दहाय। मानो हरनाय नों अमा राजानो? हराबानो जायोमोन ना। बे डक्टरनाव खुजालि नायजाहैनो होनायखायसो हरथारदों आङो, नङाबा हरथारा माथो। बाल्लाबो खुजालि जायाखै अमा राजानाव, सिख्लाफोरनो चाउमिन मम' जाहोनो थाखायसो फैसा बिहरदों बियो। होमबालाय जाम्बि बानाय जाबाय आरो आं अमा राजाजों। आंथ' जेब्लाबो जाम्बि बानाय जायोहाय, बेनिखायनो बे बाराव अमा राजाखौ ओरैनो थांहोआ आङो। बिनि न'आव खुजालि जामारदोंना जामाराखै बेखौ नायथारगोन। दुमफाव प्लिज आंखौ हेल्प खालामना, नों अमा राजाखौ हमनानै हो, आं नायग्रा जागोन। हाय आं गैया बिदियाव। दुमफाव नों मानसिया एसे मोदोम गिदिर ना, अमा राजाखौ हारसिङैनो हमनो हागोन। नों हमनानै होदो, आथिंथिंजाय हाफाङा हमदो, ओमफ्राय आं न'आव खुजालि जादोंना जायाखै नायनोसै। थै आंखौ गेजेराव दालाबोहाय, आं जेबो मिथिथारा। नङाबा नोङो अमा राजानिफ्राय 400 थाखा फैसाखौ मोननाय नङा। नंगौथ' आरो बे अमा राजाया 400 थाखा फैसाखौ होमारनाय नङा खोमा। गाबोन आंहा गुन्दै बायथारनांगौ, अमाया ओरैनोबा आदार रानगासिनो दासान्दि। बेनिखायनो दुमफाव दिनै आंनो हेफाजाब होदो, थुदो अमा राजाखौ नागिरहैनोसै।
जागोन दे आरो माथो उफायबाव थोदो बिदिबालाय र' अमाखौ गन्द्रायाव दोनलांनि